लोगोफोर जों बानखोगासिनो आरोना थाइबेंखौ माबाखौ थरमुसखौ जालाबो नै बेसेबांबा गिलिरखा 33 केजि आरोना बे थरमुसा दंबावो फिसा फिसौ दंबावोसो मेरला बुस्थु दंबावोसो नै मनायावबो दं आरो माबाबो दं नै दै बथल लाबाय खावसेया सासेया आरो दाबो जेबोआनो जायाखैना हनै सानै दंबावो आरोना सिगाङावहाय दंबावो सासे बे थाइबें लादों बेहा सासेया दै बथल नैबे बिथाङा दै बथला गोलैसै जाम्बा दै बथला गोलैसै गनोसै हाला बेस्रा दै बथल गलायलायथारबाय खासो दैसो सोर खासोआ दसे रेस्ट लाफैलायबाय आरोना देन्जार गिदिर बिथाङा जाला सालथाया गोलोमजोब्बाय दै बथला देन्जार गिदिर जाबाय आरोना जोंना फिसाया जाला सैमोन हांलाबाय आरोना ओमफ्राय नै थाइबेंआबो जाला थाइबें आरि माबा माबिया बेहाय दंजोबो आरोना गैला नै सैमोन हांलाबाय आरोना फिफाया होखालांबाय सासे बानखालांग्रोबाय जोंनि फाला आरोना चलो होख्लायलायबाय आरोना रेस्ट लाखानानै थाबायफिनलायबाय देन्जार गिलिर आरोना नायलाय नै लामायाबो सिलाथार सहैबाय मालाय लागाय हनै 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 गोलैसै लोगोफोर जों दायो गाखोगासिनो दं आरोना बिराद खस्थ' जाबाय आरोना लोगोफोर हाब एथ' गोजौ हाजो गाखोना फाग्ला फाग्लानो आरो लोगोफोर जायफोरा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो जाय इउटुबाव नायदों बे साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरा फेसबुकाव नायदों अननानै फल' खालामबानो जाबाय आरोना आंनि फेसबुक पेजखौ जोंना आसोला हिर'आ साउथ इण्डियानि होख्लायबोबाय आरोना मानखोगासिनो दं नै माखासे रेस्ट लालायबाय आरोना बेहाय दसे रेस्ट लाफैलायबाय आरोना अन्थाइ सायाव दै गांग्रा जोंना दैयानो गैया हनै होख्लायबोबाय आसोला जोंना हिर'आ जाला माबायदि मोनदों आफा लोगोफोर बिराद मेंबाय आरोना मानसियानो गोजा जालायबाय नै 20 बार साथारनांबाय आरोना लोगोफोरजों 20 बारनि बारा जाबावबाय नायसैसिगोन देन्जार खस्थ' जाबाय आरो जिबनावबो बायदि फारफैलालै लोगोफोर बिराद खस्थ' जाबाय हेलौ गस्ला सिजोब्बाय नै मा खालामबाय दं जाला दा सफैबाय दा दै जायगायाव जागासिनो दं दा सफैनानै जागासिनो आरोना लोगोफोरजों माबाखौ जागासिनो दं लोगोफोर दा सफैबाय आरोना बेलाय नै माल माथाया उन्दुनो साफा खालामबाय आरोना बेखौ मोनाथारबाय नै लोगोफोर हनै लाइट आरिखौ नुहुरबाय टाउनखौ नुहुरबाय ओमफ्राय नै दा साफा खालामसै आरोना बेखौ दा जानानै लोंनानै खामानि मावनो नागिरबाय आरोना गैलाय नै औ नै लोगोफोर दा माबाबाय आरोना मोनाथारबाय जेरै खोमसि जाबाय नै औवा बागाना जेरैबो सिनायला जेबो सिनायला नै खोमसि जाथारबाय दा माइरं सुनो फैदों आरोना जों औवासो संनानै जासिगोन आरोना औवाखौ नै सुनोसै दैयानो जेबो गैला नै एसे मोजां सुनांगोन बेखौ माबानानै औवा माबा सोनानै माइरं सोनानै सुखरनो बिसिना मालाय बाल्थिं लाबोदों ना बाल्थिंबो आरो माबा लाबोदों गाथाबो लाबोदों बिसिना मोजां जाबाय जोंनासो माजों माखौ मोनथां सिखा सिमाखौ लाबोनांगौमोन जों आफा लाबोलाय दा बानायफिना जाबावगोनरा होननायसो जोंना दा सोंमानोसो थांगोन एसे फैबावनांगोन ना नै ओंखामा माबासो जानबाय आरोना हासुङावसो देन्जार
माथो खायसे जानाया दिनैनिया नै मेला जानाया खोमसि नै लायदा नै टाउना क'क्राझार टाउना मेलाया नै Ủa, ra